हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाहरबावबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर आं दिनै जोंहानि फागि मेलाखौ देखायगोन आरोना नोंसोरनो ओमफ्राय आलासिबो फैगोन जों आयं लानाव जागोन फागि मेलाया ओमफ्राय आयंनि फिसालाया हिन्जाव लाबोदोंमोन नालाय बिनि बिमा बिफाखौबो आलासि जानो लेंहरखागोन दिनै थफ्ला बुफ्रुनायबो दं लोगोफोर बिदिबा नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो थौदो बिदिबा भिडिअखौ जागायलांदिनि लोगोफोर थांबाय थानोसै लोगोफोर फागि मेलाखौ देखायनोसै आं नोंसोरनो दिनै बिराद गोबां जायो जोंहा बाबामोना बिदा फंबाय आदजन नालाय बिनिनो बाजैमोनबो दं आरो बुहुत जायो नोंथांमोना दाय नुगोन बेसे जायो ओमफ्राय सोरबा फैनो हायाबो जानो हागौ आरोना देखायजोबनो हायाबो जानो हागौ लोगोफोर बिनि थाखाय आं नोंसिनाव निमा बिनाय थाबाय ओरैनो सिहिरिनिया इनानो दाबो जाया बेखौनो नेबाय दं जों इसे बेस्थ'मोन रायजोफोर निमाहा होदो फैदो थांसै जाखौ इसेल' अमा बेदर सेन्देल गाननाय नङा एसेनो फुखाना होनांसिगौ नङा आंनिखौ आंबो थांबाय थानोसै लोगोफोर बेबो नङा हरसे नै जाना सनाफोरा बाजैमोनहाय फागि मेला जोंहा दिनै आलासिबो फैगोन थफ्ला बुफ्रुनाय जेबो मोजां ज' ओइ ना फियाबो बाजै गोजा Wah, naik dah, ke tahu. Oh, ini, mana ke dalam mana? Ni kalau apa dia mana ni? Mana apa dia mana? Kali si mana ni? Kali si. Ni boleh tak sih? Ni kali si. Mana? Kali si mana? Ni lah. Oh, ni. Karena saya bukan. Mana jadi saya bukan. Bukan lah sebenarnya alasnya suka itu akhirnya. Dari ompre yang sapu dong sih. Alasnya pun sapu dong ada kan sih. Yo masuk ada dali. Sapu dong bayi logoper alasnya. Kodo bayi logoper. Saya kan selai bayi dua wadah bau sapu dong mana dah gas house. Nah misti lah bayi alasnya selap deh. Nah? No alasnya pista kelap deh. Nah, alasnya kaca setengah. Nah, api mana sana ibu? Nah, api keder, nah ya unda, nah bikunja, nah dia. Saya lagi beralasnya. Nah, selama kamu kenapa dia nih? Mesti semuanya lah udah. Malah kita tahu. Mana nggak gufur? Ini ya nanti sih kayak. Nah, logoper alasnya sase bedor saya nih, berponir juga dong ada. Bayi naik ponira.
सासे दंना जायो आलासिफोरा मोनफैबाय लोगोफोरनो आं लाबाय थानो हायासै सायानो लोंखांलायबाय गोबाङैनो नै लोगोफोर गाजर सिखिगासिनो नै खावसे सिखिखांबाय ओमफ्राय जोङो अमा बिथैबो जागासिनो नै अनहानि फेमिलिखौ देखायनो आंसोनो नै बाजैमोना बेदराबो थालिसे जोब्बाय थालिसे एवगासिनो आलासिफोरा ओंखाम जाबाय लोगोफोरनो जागासिनो दं दुनु मा ओंख्रि हा हा ए दुदु गैया सासे लेब्रिस जादोंस' लेब्रिस जाबाय रिसा बेदर दं iya sana ini ओंखाम गैथिलाना हायनाय मा माला थुनुआसो नो मोजां थारो जाबाय दे बिनो जायो नोंना जाना देब्रा बाजैमोन इबो ओमफ्राय नै सासे दङहाय गोबां मान होबायनो आफिया गावसानि न'नि मानसिफोरनो बिमायंनि बिहामजो फिसालानि बिहामजो जाबादि मान होदों जायफोरा बारे खुलुमसावजोब्बाय लोगोफोर आलासिफोरजों थांसिगोन आलासिफोरा खावसे थांग्रोबाय ओमफ्राय Kita गिदिरलाय अनजलि थोड़ा जानि न'नि माखा नै लोगोआ गायसिननाया हाय गाइस लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर भिडिअखौ बिदिब्ला फोजोबथ'नोसै बाय बाय